जिनिसा दा बे आंनि फुराना थिथागुरिनि नाम थाफैनायाव आं एसे दुखु मोनदों। दा ओंखायनो जाय बिथांमोना बे खामानिखौ मावदोंमोन बे बिथाङा नैबे आंनि फुराना थिथागुरि गामिनि नाम थानायाव आं गोसोआव दुखु मोनदों। जाहाथे जाय बिथांमोनहा ब्लकनि सारमोनहा बा बिसिडिसिनि सारमोनहा जुदि बे खामानिखौ मावदोंमोनब्ला बे आंनि फुराना थिथागुरि गामिनि नामा बहाय बोरै थाफैखो बिनि थाखायनो आं दुखु मोननानै आङो दिनै फुराना थिथागुरिनि जानानै गामिनि गारजेन जानानै आं दिनै बेखौ दुखु मोननायाव दिनै आं बेखौ रायजो राजानि सिगाङाव फोसावनो सानदों। दा फोसावनाय मानि जाहाथे बे खामानिया मावदोंमोनब्ला बा नोंसिनि गामिखानिमोनब्ला बे आंनि फुराना थिथागुरिनि गामा बे साइनबर्डआव बोरै थाफैखो बेखौ जाहाथे जाय बिथांमोनहा मावदों बा खालायदों बिथांमोनहा नैबे आंनि फुराना थिथागुरि गामिनिखौ साइनबर्डआव होआमोनब्ला आं गोजोननाय मोनगौमोन। दा आं बिनि थाखायनो आं दुखु मोनदों। जाहाथे आंहाबो फुराना थिथागुरि गामियाव आंहाबो बेबादिनो अनेक 6-7तासो खालबार नांगौमोन। दा जाहाथे बे जाबाय जाहाथे बेफोर स्किमा इयुनाव जोंहा आंनि गामियाव जायोब्ला मोननांगौ आरो नोंथांमोना बेखौ सारभे खालामनानै आंनि गामियाव बे जिनिसखौ जाहाथे सारमोनहा खालामनानै होयो। आं बेखौनो आं फुराना थिथागुरिनि गावबुरा जानानै मोननांगौ जिनिसखौ जाहाथे आं मोनफिनो आं बेखौनो गले गले खावलायदों। जाय बिथांमोनहा मावदों ब्लकनि सारमोनहाबो नुनानै बे नुयैबादि नुदोंब्ला बे जिनिसखौ नामखौ जाहाथे कारेक्सन खालामनानै होयो जाहाथे इयुनाव खामानिया सोलिबाय थाथों आरो आंहा फुराना थिथागुरि गामियाव मोननांगौ जिनिसखौ नोंथांमोनहा आराम रिप्लेस खालामनानै होयो। आं बेखौनो बुंनानै दिनै आङो बे आंनि फुराना थिथागुरि बे खालबार थाफैनायाव जानागाव थुरिबारिनि खालबाराव फुराना थिथागुरि नाम थाफैनायाव आं दा बेखौ दुखु मोननानै आं दा दिनै आं भिडिअ चेनेलाव हगारनाय जाबाय। गोजोन्थों।